बोथोरा बिराद मोजां जाना दं दुगैनो थाखाय दुगैखादोंसै दुगैखायाखैना मैयाबो सगास नै 7:14 जाबायनो ओमफ्राय मैया बे भिडिअखौ बानायदोंमोन ना मानसिफोरा बेखौ दाबो मोजाङै मथे नायाखै नामा 16,000 लादों बियो ओमफ्राय बेनि भिडिअ टेस्ट जाहैबाय आङो ब्लग बानायदों बे मबाइलजों बेखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना बे भिडिअजों ब्लग बानायनाय भिडिअखौ नायनोबाथाय डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय हाय मा जाखो आया बाइकनि साबि लाना फैदों स्कुटिनि साबि लाबोनांगौ बाइकनि साबि लाना फैदो हा स्कुटि साबिया बोरो दखानाव दा मिटिं दं जोंनि माने मिटिं दं गामियाव दा लोखि फुजा फैदोंना बे लोखि फुजानि थाखाय गामियाव ओरैनो सेंग्रा सिख्ला ओरैनो फिसा मोनसे माने प्रग्राम होगोन होनना बुंदों गामिनि गोजा आरो दा बेनिखायनो दा बेयाव थांनांगौ मिटिंआव थांना फैनि आङो दा साबिखौसो दस्रा लाफ्लांबायमोन लामाया नुवाखै बेसेबां आनडेभेलप जोंनि दासिमबो एसेबो नायथाराब्रा सरकारफोराबो ओरैनो थायो बेकार बेफोर लामाखौ बानायना होनांगौ दा स्कुलाव थांग्रा गथ'फ्रा बेसेबां खस्थ' जायो नुवाखै थांनि र' गोलैगोनसो खोमा आखाइ थाइसेजों थांबाथाय गेरेन्टिखौनो मोनाखै आं थाथ'बाय मानसियानो बोरै साथामल' सिख्ला मा मेगन गोजा जादों जांख्रा अमा बेफारि meeting kayak kerasa. Oi, sekretari. Oh, sekretari. Deh, sekarang deh. Thôi. Mà cả gari lệ. Ôi, thằng nào phi nè. Cái này à nữa. Thằng này mà thế thằng này. अखाफ्राबो मा मोनबाय थायो नै दासो हागासिनो दं दे दसेनो हायो दसेनो दोमैलु जायो माबा बोथोरफोरानो थिगानो गैला सासेया अमा खागासिनो बेयाव गाइस नै अखाया जा देन्जार हागासिनो जा अखा हागासिनो दंखायोना बापारे अखायाबो नै जोंहाना खामसालि गैयाना बेयाव थाबथासिजोबो दा अखानि दैया बेयाव फुरा फुल जागोन आरो खिन्थु न' सिङाव हाबाथाय बे जायगायाव लांजोबगोन दा साथा नांगौ जोंनो दा बेनिफ्राय थांनो थाखाय साथाया मायाव दं सिजाबाबो थांनांसिगोन आरो दुगैनोबो नांखागौमोन अबयसे बिराद मोजां जादोंमोन मैया दुगैयाखैना दुगैबालाय बोथोरा बिराद मोजां जाना दं दुगैनो थाखाय दुगैखादोंसै दुगैखायाखैना मैयाबो गस्लाखौ Mungkin beran muka dulu sih. Simpu menanggaman simpu. Lana sejak. Simpu lah ya. Kapan itu bisa? Head and shoulder mesti. Head and shoulder. Mudum salah je. Hah? Mudum salah je. Dah jadi kaya. Siapa bubin bal? Dia bubin. Tu bayar tu lele. Dah siap dia. Oke, nó gửi thêm vào thử vào đã. Hả mấy hộp gắt? Yeah. दा आङो दखानाव थांनि पकरि लाना फैनि र' ओमफ्राय बोथोरा माबायदि अखा हागासिनो दं ना मबाइलावसो अखा थाइफ्रिनाय नुवाखै खिन्थु अखा थाइफ्रिगासिनो साथा लानो गोनां जालायलायदों लामायाबो डेन्जार
Ayo. नुबाय लामानि कन्डिसनखौ ओंखायनो बेरायनासो फैदों आङो सेन्देल टेन्देल गाननानै सोरबा सोरबा दहाय जा गोलैदों बेयाव गोलैबायबो थायो मानसिफ्राबो लामाया मोजांथार पाका लामाया जोंनि गामिनि पाका लामाया जोंनि गामिनि पाका लामा मा लाबोखो ओइ जानो थाङोला बुखुरिलायनि आया ভাল লাগছি না একদম ভাল রাস্তা যাদু দাবাই দাবাই অবস্থা খারাপ পুরা डेन्जार पुखुरी जायाबा जायो नामा थान्दा बोथोर हा अखा बोथोरनि पुखुरी मिसल जाथारबाय आरो जाहैनोल' नांगौ दा थांनानै दखानि बानायगारो दे आं नोंखौल' जुना होदो खालि आङो पुखुरिखौ होग्लाय फार्स्ट 10 थाखानि होना हो ओमफ्राय बुट गोथां बेयाव मिसल पुखुरि आरो बायदिसिना लाबोखाबाय आङो दा खालि दखान सिङाव हाबनानै जाबायल' था आं सासेखौ दखानाव दिनै सानसे दोनगासिनो मानो होनना बुंबाथाय बिजि ना दस्रा खामानिबो मावगासिनो आं कन्टिनिउ आंनि मोनथाम चेनेलनि थाखाय दाखालिनिफ्राय भिडिअ बानायगासिनो बेयाव होलाय बेयाव स्टप थाबा बे मोनसेयाव होलाय टाइमबो नांगोन ना बेनिखायनो माने आं खामानि मावगासिनो बेखौ ओमफ्राय दखान दोनगासिनो दा बेखौ लांदोनसै अखा बोथोरनि गुदुंथार पुखुरि लाभारफ्रा कमेन्ट खालामबानो जाबाय साननैसो आंनि भिडिअनि गेजेराव मानसिफोरखौ खम नुगोन आंखौल' बारा नुगोन आरो बे साननैसोनि गेजेराव ब्लगाव मानोना टाइम होनो हायाना बयबो जि साथा लायै लायै बेरायनो जि मोजां जाना दं जानाय ने जाबाय फट' साफायनो दे मा जाबा लामाया खेबसे मोनानि फट' साफायनो हा मा जालागोन इजा ना इजा जि मोजां जादों ना बेरायनो इजा बारा दिनै भिडिअ बारा नुवाखैलै मानसिखौ मानो नुवाखै ओंखाराखै ना दिनै दखानाव थाबाय थादों ना बे ओमफ्राय आं खामानि मावबाय थादों न'आव दा जों फट' लाखांबाय एबार नों मा खामानि मावसिगोनथाय थां दिनै जेबो गैला जों भिडिअखौ दोनथ'जोबनोसै बेयावनो ना नोंखौथ' नुवाखै आरो आइखौबोथ' नुवाखैनो गोबाव जाबायानो आइखौ लायैया दा साननैसो बहुद खम लागासिनो लागोरा साननैसो थानानै दा साननैसो टाइमिं मिलायाखै